BPF আছে মহামাৰীত জলাবিলাক पर्वतजोरार मुटखै कोन बेसे BPF আছে हेल' लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों जायखौ नोंथांमोना बयबो मिथिखायो मनमोन ब्रह्म जाय आथिखालनि EM बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों जितु पर्वतजरानि माखासे BPF पार्टीनि सोमोन्दै पर्वतजरायाव मनमोन ब्रह्म नङाब्ला BPF पार्टीयानो गैयामोन बेफोरबायदि माखासे बाथ्रा फोरमायदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मेडाम बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों बिथाङा बुंदों जे पर्वतजरायाव मनमोन ब्रह्मनिख्रुइ सोर आरो BPF दंबावो मनमोन ब्रह्म नङाब्ला पर्वतजरायाव BPFआनो थानाय नंलामोन खालि अनलि फर मनमोन ब्रह्मआल'सो दङ बिनि थाखायसो थांनानै दङ आरो गुबुन लिडार रावबो हायाखै आरो रावबो गैया नैबेबायदि बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नाय मुटखै कोन बेसे BPF আছে মহামাৰীত জলাবিলাক पर्वतजोरार मुटखै कोन बेसे BPF আছে मुटके মই মনমোহন বাইদেউতকৈ বেছি BPF আছে কোনবা যদি যোগদান কৰিছে মনমোহন বাইদেউক ভাল পাই পেলাই যোগদান কৰিছে কোনবাই যদি আহিছে মনমোহন বাইদেউৰ পৰিচয়ত আহিছে মনমোহন বাইদেউক সহায় কৰিবৰ কাৰণে হিমানখিনি আন্তৰিকতা আছে আৰু হিমানখিনি ডিসিপ্লিন মানি চলা আমি BPF মুটকৈ বেছি BPF আছে কোনবা মই যেতিয়া पर्वतजरात BPFৰ দায়িত্ব লোৱা নাছিলো पर्वतजरार BPFৰ অৱস্থা কি আছিলে पर्वतजरार BPFৰ অৱস্থা কি আছিলে আপোনালোকে সবে জানে 5,600 UPPL বেক ডাবল PGT দাঁড়ালেও কন্টেস্ট কৰিলেও হিজিকে BPFৰ কৰ্মীসকলে সিহঁতৰ কামৰ দক্ষতা দেখুৱাব নোৱাৰে ৰাইজৰ আস্থা নাপায় 5,500 ভোটতে ডাবল PG কি গৈছিল ক'ত BPFৰ প্ৰতি আস্থা থকা মানুহ আছিল তেতিয়া थारैनो नोंथांमोना बुजिबाय मनमोन मेडामा मा फोरमायखो बिथाङा जि बाथ्राखौ फोरमायदों बे मोनसे ओरैबायदि पार्टीनि गेजेरावनो दा सोरबा दुखु मोननाय सोरबा मोजां मोननाय जाय समाव गावबो सासे MCLA जाबाय देरहाबाय EM जाबाय बिथाङा देरहाखांनायनि उनाव MCLA जाखांनायनि उनाव EM जाखांनायनि उनाव जुदि आंल'सो लिडार दङ आंल'सो पर्वतजराखौ सालायनो हानाया आंनि अनगा रावबो हायाखैमोन बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया गावनि पार्टीनि लिडार जायफोरा खस्थ' खालामनानै जायफोरा माने उखैथाब रानथाब दै गांनाय ओंखाम उखैनाय बेफोरबायदि खस्थ' खालामनानै गारि पकेटनि खरसा थाव खरसा खालामनानै गावखौ देरहाहोनाय माखासे लिडारफोर दङ बैसोर माखासे लिडारफोरनि सापर्ट मोननानै जितु मनमोन ब्रह्म मेडामा देरहाबाय बैसोरखौ माखासे इनसाल्ट खालामनानै थार्ड क्लासाव दोननाय बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो बुंनायखौ नुनो मोनदों आरो बे माने पार्टी हिसाबैब्लाबो बे गनायजाथावै बेफोरबायदि बाथ्राया बेखौ नोंथांमोना मा होननानै बुजिगोन मा होननानै फोरमायनो सानगोन जितु मनमोन ब्रह्म मेडाम बिथाङा बुंबाय जे पर्वतजराया जेब्लानिफ्राय मनमोन ब्रह्मआ फैदों अब्लासो BPF पार्टीया फैदों नङाब्लाथ' BPF होनायानो थालामोन बा मनमोननि अनगा रावबो लिडारानो गैया रावबो हायानो पर्वतजरायाव BPF पार्टीखौ सालायनो बेबायदि बाथ्रा बुंनायनि सायाव नोंथांमोना मा बुजिगोन कमेन्ट खालामना फोरमायदो।